हाय लोगोफोर, फुंबिलि समनि नोंथांमोन बयनोबो आंनि गोसोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनाय हरग्रोबाय। दायो आङो मर्निं वर्कनि थाखाय ओंखारदों। दायो टाइमा जाहैबाय फुंनि 6:30। बे समावहाय आङो मर्निं वर्क खालामनो थांगोन। दा सानबाय मा मर्निं वर्क खालामैनो मोनसे भिडिअ खालामसै होननानै। दा नोंथांमोना जायगाफ्रा माबायदि नायलांदो। बे जाहैबाय ब्रिगेड टेस्ट गार्डेन आइटि पार्क। बे ब्रिगेड टेस्ट गार्डेन आइटि पार्क बिराद गिदिर कम्पानि। बयबो हनै हरैथिंजायबो बे जादों अपार्टमेन्ट। कर'नाया दासिमबो मोजाङानो जाजोबाखै, बेनिखायनो दासिमबो अपार्टमेन्टआव मानसियानो गैया, खालि जानानै दङ। बे आइटि पार्क, बेबो अपार्टमेन्ट। बे जादों जेन्स पिजि। बेबो जेन्स पिजियानो, बहुत गिदिर पिजि। दायो फाइनालि मोनफैबाय जायगायाव। दा नोंथांमोना जायगाखौ नायलांबाय थादो, जोबोद समायना जायगा। बेयावनो गोबां मानसिफ्रा मर्निं वाक खालामनो फैयो फुंनि समाव, बेलासिनि समावबो। सोरबा जायगा नायनो फैयो, सोरबा बेरायनो फैयो, बेफोरबायदिनो आरो। नायदो भिउआ माबायदि। नैबे मोनसे बिराद गिदिर प्राइभेट कम्पानि। बेबो प्राइभेट कम्पानियानो। बिथिंजाय मोनसे बिलो दङ। बिलो माने बियो मोनसे फुख्रि बायदियानो। बेवहाय ना दोननाय जायो, अनेक रोखोमनि ना दोनो बेहाय। बिथिंजाय हाजो दङ, बिराद समायना हाजो। बिथिंजाय माने गेलेग्रा, जिरायग्रा, बेफोरबायदिनो। बिराद समायना जायगा। लकडाउनाव मानसिफ्रा न'आव थांनानैनो दासिमबो फैजोबाखै सिटियावहाय, बेनिखायनो मानसि गैया। नायदो बेसेबां समायना। बैसोर गासैबो प्राइभेट कम्पानि गोजा। बिथिंजाय गासैबो भिउखौ बिथिंजायनिफ्राय नुनो हायो, नायनो हायो।
फाइनालि आङो दायो रुमाव मोनफैफिनबाय। बिदिनो थाङो आरो फुङावहाय टाइम पास खालामनो, ओरैनो बेरायथावथाव। बेनोमोन लोगोफोर भिडिअ'आ। जायगाफ्रा माबायदिमोन, भिउफ्रा माबायदिमोन, माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव लिरनानै एसे खोन्थाहरदो। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। बेफोरबायदिनो आं नोंसोरनि सिगाङाव मोजां भिडिअ'फोर लानानै फैबाय थानो थाखाय सेस्था खालामगोन। दिनैनि थाखाय बेखिनियानो लोगोफोर। लोगो मोनगोन आरो नेक्स्ट भिडिअ'आव। दिनैनि थाखाय